हेलौ लोगोफोर नै ना बार बारबायना बेसेबां जायगायाव थांनो नै जायगायाव थांग्रा बाजार थांनो हाला नै बारिसो नै बारहुंखा बारबाय नै माइआ नायलाय माबायदि जादों देखो हवा से ये धान कैसा हो गया लह रहा है पूरा जोर से हवा आ रहा है कितना सुंदर दिखता है ना दोस्त लोग पूरा समायना नुखायो नै बारजों माइखौ नुफेराखैमोन लाग जिबनावबो बेसो फार्स्ट टाइम बिदि बारजों माने माइ फुलेमनायखौ बिराद समायना नुयो माथो कितना सुंदर दिखता है पूरा नाच रहा है ना बिफांफ्रा नुवाखै बिफांफ्रा बारहुंखा फैसैलै बारहुंखा बारहुंखा बिफांफ्रा बायलाजोबसै नै नायलाय बिलाइफ्रा तूफान आ गया तूफान मैं हवा खाने के लिए आया था रास्ता में मैं भी यहाँ पे बहुत मुश्किल में पड़ गया मैं भी यहाँ पे देखो हवा कितना है देखो अभी बारिश आएगा थोड़ी देर के बाद में मौसम कितना काला काला हो गया देखो